हेलौ लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय बिनिफ्राय दिनैयो आङो नाखौ मेनानैहाय बाथोन बानायनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो खोन्थिनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबोरैहाय बानायो ओमफ्राय नै आङो गिबियावनो नाखौ मेनो थाखाय संख्रै फानलु सामब्राम गुफुर देनाय बेनिफ्राय सामब्राम गोजा लाबाय बेयावखौ आं दा लगायसिगोन आरो बेजों नाजोंहाय ओमफ्राय नै बे थोरसियाव दोननाय नाखौहाय आङो मैथाजों संगोन ओमफ्राय बे लायाव दोननायखौहाय मेसिगोन लगायनानै लानोसै आं दा बेयाव हालदै संख्रि माबायावहाय नाखौहाय मोजाङै लगायना लाग्रोसै गोदोनि दिनावहाय बांसिन बेबायदि मेनानै जायोमोन आरो नाखौहाय ओमफ्राय दा बहुद खम नुयो बिनिखायनो आङो जाफेराखैमोन आरो आं माने ना बिनिखायनो जानाय नायनोसै मेनानैहाय माबायदि ओंखायनो दिनैयो मेनानै जानोसै आरो जेनोखि अखा हानानैहाय माबादोंमोन आरो मा होनो दै माबानानै ओमफ्राय फोथारावहाय हदोंमोन जोंहा ओमफ्राय बेयावनो बे नाखौहाय मोनदोंमोन ओमफ्राय नै लगायखांनानै नै बे लायावहाय जुसिगोन आरो ओमफ्राय लायाव जुखांनानैहाय दा बिखौहाय माबायदि खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो आं खोन्थालांबाय थालायला ओमफ्राय सोरबा सोरबा मेनाय होननाय सोदोबखौहाय बुजियाखैबो जानो हागौ दे मानो होनबा गुबुन जायगायाव आलदा आलदा सोदोब बाहायोना बेनिखायनो माने जायखौहाय माने थालिर बिलाइयावहाय जुनानैहाय माने बेखौ अरावहाय सावो आरोना बेखौनो मेनाय होननानै बुङो बेखौहाय माने थाव बा सारायावहाय माबानानै थाव होनानै सारायावहाय संनाय जाया बेखौहाय थालिर बिलाइयाव जुनानैहाय अरावहाय सावनाय जायो डाइरेक्टनो ओमफ्राय बिदिनो हारसिंनो माबायो माने इयावहाय संख्रै थाव हालदै सब नों मा होनो गोसो जि होनो गोसो बेखौनो होयो आरोना माने होनानैहाय जेखौ अराव सावनानै बानायनाय जायो बेखौनो माने मेनाय होननानै बुङो आरो दा थालिर बिलाइयाव जुखांनानै बेखौ आङो हाब्रु लगायनानै लाखाबाय ओमफ्राय हाब्रुजों लिरनानै अरावहाय सावना होनोसै जाहाथे थालिर बिलाइया थाब खामा ओमफ्राय नाया मोजाङै मोनो बिनि थाखाय बांद्राय रोजा लिरा ओरैनो गोबा लिरनानै होनोसै जाबाय लिरखांबाय ओमफ्राय दा बेखौहाय आङो अराव सावहैनोसै बाहेरायाव अर सुबाय थाखानायाव बन मोननैयाव होनानै सिङावसो हरसै आं आखाइजों दोनहरनो हाया नालाय बिनिफ्राय दा बिखौहाय 10-15 मिनिटसोनि उनावहाय बोखांनोसै हाया खामजोबबा ओमफ्राय नै मैथाजों ना संनो थाखाय मैथाखौबो आं सायखाबाय बेनिफ्राय नै दसेनि उनाव एबा 10-15 मिनिटसोनि उनावहाय आं बेखौ बोखांनाय जाबाय नै खामजोब्बाय नालाय बोखांनानै चेक खालामनानै नायनोसै माबायदि जादों बियो नै नायदो माबायदि जानानै दङ हाखौ आराम साफा बोखारजोबनोसै आं दा बरिया मोदोमदो मोनि जायाखै मानो होनोबा नायानो गोरलैखासोना आरो एथ' गोबाव अराव सावनाय मोनबाय आरोना नायदो माबायदि जादो बिनिफ्राय जाहाथे मोजाङै गुदुङैनो थायो बिनि थाखायनो आं सारायावहाय दसे दोननोसै गेसावहाय ओमफ्राय नै खांबाय खांनानैहाय लखबनानै लानोसै
जोबोद गोथाव जायोना आंबो जाफेराखैमोन खिन्थु दिनै जानाय नायनानै आं जोबोद मोजां मोन्दों आरो गोथाव जायो आरोना बाथोन माबानाय बायदिनो मैथाजों नायाबो नै मोनबायानो नाया जोबोद गोरलै गोरलैमोन मावा बेनि थाखायनो माबायासै आरोना एसेबांदि ना नुसार जायासै बै फिसा फिसा गुफुर गुफुर नुनायानो नाया बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय